Hello guys. Hey, hello. क्या हो रहा है यार? Disconnected. Hello. अरे यार, Hello. जाबाय guys. Hi लोगोफोर, खुलुमबाय. Welcome back to my YouTube channel with live streaming. So लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि LV स्ट्रीमिंआव बरायहरबाय. आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दंथ'यो. So लोगोफोर, नोंथांमोन सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअ थामहिनबा दा बे सोलिबाय थानाय LV स्ट्रीमिंखौ लाइक होनानै फैबाय थानाय बुब्लियाव थामहिनबा फैबाय थानाय समाव भिडिअसफोर आपल'ड खालामनो गोदान भिडिअ बानायनो मटिभेट खालामलांगोन थामहिनबा थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय. तो जियानो जादोला LV स्ट्रीमिंखौ लाइक हो, शेयार खालामखानाय नोंथाङा, अब्लाबो आं बुंबाय अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो आंनि बे LV स्ट्रीमिंखौ आरो आंनि LV स्ट्रीमिंआव हाबनानै कमेन्ट हरो आरो आं बे कमेन्टनि रिप्लाइखौ होनो हायो. ना मा होनो? फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थामहिनबा जोंनि जे LV स्ट्रीमिं बेखौ जों स्टार्ट खालामनोसै थामहिनबा रायज्लायनोसै. नाथाय नोंथांमोन सासेबो आंनि बे LV स्ट्रीमिंआव नुजाथिफैयाखै. बे समाव आं सानदों जे नुजाथिफैयाब्लालाय माथो जानो, उनावब्लाबो नुगोन. तो जियानो जादोला नोंथांमोना जुदि नुजाथिफैयोब्लाथाय अननानै LV स्ट्रीमिंखौ लाइक खालामनानै कमेन्ट मोजां लिरनानै हरदो आरो नोंथाङा मा सोंनो गोसो मा बुंनो गोसो नोंथांमोनजों रायज्लायनो फैबाय आङो. तो आंनि जि दा LV स्ट्रीमिं फैनाय बेनि टाइटेलानो जाहैबाय हेलो लोगोफोर थामहिनबा हाय लोगोफोरखौ बुंजायो. हेलो लोगोफोर, हेलो हाय हाउ आर इउ, माबोरै दं नोंथांमोना, नोंथांमोननि खौरांखौ थाबैनो फोस्रावहरदो. नेगासिनो दं आङो बे समाव नोंथांमोननि कमेन्ट थामहिनबा नोंथांमोना मा बुंहरो, नोंथांमोननि जि सोंनायनि फिनफोर बेखौ आं होनो थाखाय रेडि. नाथाय नोंथांमोना सासेबो नुजाथिफैयाखै बे समाव. आसा खालामदों थाबैनो नुजाथिफैगोन आरो आंनि LV स्ट्रीमिंखौ गाजा गोमजायै जाफुंसार होगोन होननानै. दासिमाव सासेनिबो कमेन्ट्स नुनो मोनाखै आरो सासेनिबो लाइकबो गैया, सासेबो आंनि LV स्ट्रीमिंखौ नायाखैबो, बेखौ आं मिथिबाय. ओके, रावबो नायमाराखै दासिमाव. तो होप इउ नोंथांमोना थाबैनो आंनि LV स्ट्रीमिंखौ नायगोन आरो आंखौ एसेब्लाबो सापर्ट खालामगोन होननानै मिजिंथिबाय. नाथाय बे समाव 4 मिनिट 45, 46, 47 सेकेन्ड बारलांबाय, अब्लाबो दासिमबो फैयाखै. तो मा खालामनो आरोना, नेबाय थानोसै दान्दिसे सम.
Actually आंनि LB स्ट्रिमिंआव मानसि मानो फैया बेखौ आंबो मिथिया नाथाय LB स्ट्रिमिं होनो आंबो जोबोर लुबैयो आरो सानसे LB स्ट्रिमिंआव मानसि फैगोन होननानै आंबो मिजिंथियो थ' सासे फैबाय जाय फैदों अननानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय those who are coming please chat a beautiful comment to me I don't know who are you आं मिथिया नोंथाङा सोर अननानै कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोननि कमेन्ट आरो नोंथांमोननि सापर्टआव फैबाय थानाय समाव जौगालांगोनखौ मिजिंथिदों थ' अननानै नोंथाङा जाय नायदों बिथाङा अननानै कमेन्ट हरब्लानो जाबाय जाय नायगासिनो दङ बे समाव सासे फैदों आरो LB स्ट्रिमिंखौ लाइक होनानै गालांब्लानो जाबाय जाहाथे आं बेफोरबायदिनो मोजां गोदान LB स्ट्रिमिं लाबोबाय थानो हायो आरो फैबाय थानाय समाव आंनि YouTube चेनेला जौगासारनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना मोजां कमेन्ट खालाम आरो LB स्ट्रिमिंखौ लाइक हो जाहाथे आंनि गोसोआ थुलुंगाखांनाय मोनो थ' नोंथाङा सोर आं दासिमबो मिथिनो मोनाखै अननानै कमेन्ट हरोब्लाथाय आंनि गोसोआ जोबोर गोजोनगोन कितना हुआ है टाइम 3:50 हुआ है hello guys please share your beautiful comment to me आंनिसिम अननानै मोजां कमेन्ट खालामहर सानै नायगासिनो दङ बे समाव आसा खालामदों नोंथांमोना आंनि जे LB स्ट्रिमिं बेखौ जाफुंसार होगोन थामहिनबा जोबजासिम थागोन आरो नोंथांमोना कमेन्ट खालामगोन होननानै थ' कमेन्ट खालामनायखौ आं नायनि रावबो कमेन्ट खालामाखै दासिमहाय नै टप कमेन्ट ओंखारदों नाथाय रावनिबो कमेन्ट गैया जायनो कमेन्ट खालामगोन आं बेनिनो रिप्लाय होगोन कमेन्टबो फैयाखै फिसा फिसौ इउटिउब चेनेलफोरनिया बेफोरबायदिनो कमेन्टआनो फैया भिउवार्सबो फैया थ' उफाय सिनायथि मानोना रावबो सानसेनो रावबो सुबुङा दिनैसिम ओरैबायदि साक्सेसफुल जानाय गैया जे दानो सिमांखौ सुजुदों दानो साक्सेसफुल जादों बेनिखायनो जों जेननायखौ लानो नाङा आरो फैबाय थानाय समाव जों गावखौनो गाव आरो जेना आरो जों दावगालांबाय थागोन हान्थिलांबाय थागोन नाजाबाय थागोन बे थांखिखौ लानानै जों आवगायलांनो नांगोन अब्लासो जों लाइफआव सानसे नङा सानसे साक्सेसफुल जानो हागोन दा रावबो कमेन्ट हराखै नाथाय फिउचाराव सानसे समाव ओरैबायदि कमेन्ट फैग्रा जागोन जाय कमेन्टआ ओरैबायदि स्पिड खारगोन आरो बे स्पिड कमेन्टनि थाखायनो आं कमेन्ट रिप्लाय होनो हालायै अबस्था जागोन नाथाय दा बे समाव रावनिबो कमेन्ट फैया कमेन्ट मोनसे फैगौबा साननानै नेबाय थानांगौ नाथाय कमेन्टआनो मोनसेबो फैया अननानै जाय नायगासिनो दङ अनोब्ला कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट फैजानो लुबैयो बयबो फिसा जाय इउटिउब चेनेल खुलिनानै जाय सालायगासिनो दङ आरो फिसा फिसौ इउटिउब चेनेल जि बेफोरनि बिगोमा बिसोरनि जि मेहनत बिसोरनि जि खस्थ बे गोबां जायो गेमार गुड 18 हाय ब्रो हाय ब्रो हाउ आर यू कहां से हो भाई कहां से बता दो long time no see gamer god okay bro long time don't show the long time you can like this LB streaming first of all after that you can share me a comment remember me okay I will remember you I will always remember you like this LB streaming please like this LB streaming like the LB streaming like this LB streaming bro hello hello
गोसो दंबोला बुंना लाखाया अफार खाथि नालाय हेलो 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 Hello, hello, hello. Hi guys, I am waiting all of you guys. थोड़ा सा भी लाइक दे रहा है वो हेलो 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 Hello, hello. जाबाय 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 आंनाबो Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। I hope नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो बे समाव मोजाङैनो दङ ओरै खालामनांगोन हे र' बायगोन नामा ने हेलो Hello. Hello. Hi guys, welcome to my YouTube channel. Hello. Hello. don't do like this रावबो फैया मिथिबायना दे अब्लालाय goodbye. I will not be live in YouTube okay.